Orang futubabu undua banan futubasin undun oंखारबाय नो बुनसि undun ओंखारदों खुरनानै फिसौ गारनोसै नामा खर'खौ Kusia बेखौ बोस्रोखांखाबाय Iya. janiswilai jiबौ operation खालामदो Hello everyone. Ini semuanya sih. Channel nontonमwnkwo मोनसे ग्रान्ड भिडिअ हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय एन्जय खालामगोन होननानै आरो दाथ' नै मागो बोथोर सफैबायना लोगोफोर गाबोन सबनिहानो मागो जानोसै दिनैहाय सानडे आरो रबिबार बुधबाराव 1 थारिख ना मा होनदों आरो आइया दहायो जा आइया सबाय गोरान आरो खारै ना मा होनो बेखौबो एवना दोनखाबाय ओमफ्राय दाहाय एसे सिथावबो देनो नागिरदों आरो सिथाव एवनो माने अन देनो नागिरदों आरोहाय शेयार खालामगोन नोंथांमोनजों ओमफ्राय आङो न' सुस्रांदों आरो लोगोफोर नै आधा दोननानै सुनायखौ आधा दोननानै आं एसे ब्लग बानायनोसै होननानै दिनैहाय होननानै खेबग्रोबाय आरो आं एसे क्लिप लाग्रोबाय हासबेन्डआथ' दा खुसिया गोदागासिनो नुखाबाय नोंथांमोना ओमफ्राय आङो टिभि रुम सुखांबाय जों उन्दुग्रा सुखांबाय ओमफ्राय खामसालिखौ सुलांसै आरो ओमफ्राय दुगैनोसै ओमफ्राय खुसियाखौहाय संनोसै आरो आरामनो थ' बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनोसै दिनैहाय मा नोंथांमोना शेयार खालामनो हायो आंना भिडिअआबो मोनसे आपल'ड होननानै दं पाब्लिक खालामाखै आरो बे भिडिअखौ आपल'ड होगौमानि पाब्लिक खालामनाय जासिगोन माने नायाखैबा नायबानो जाबाय आरो बहुत इन्टारेस्टिं भिडिअ थ' बिदिबा लोगोफोर दाहाय लोगो मोनफिनसिगोन दे र' लोगोफोर खुसियायाव मैथ्रुखौ ग्राइन्डार होनानै होगोन आरो ग्रेभि खालामगोन बेखौ Ini sampurnaबो ओमफ्राय नै बेखौबो एसे होगोन आरो बांद्रायगोन बियो बासिगोन आं लोगोफोर एसे एवग्रोबाय खुसियाखौहाय आङो बेखौहाय एवखांग्रोनानै दोनसै आरो एसे संख्रि हालदै होनानै नायलांबाय थादो बोरै बोरै सङो लोगोफोर संख्रि एसे हालदै एसे होनोसै आं बेयाव संख्रि एसे हालदै एसे होबाय बेयावहाय मैथ्रु ओमफ्राय बेयाव सामब्राम गोजा ओमफ्राय हाइजें बानलु देना लाबाय आरो नै लोगोफोर जाबाय माने आं दसेल' 10 मिनिटसोल' एवबाय आरो नै ओमफ्राय दायो आं खांनानै दोनथ'नोसै बांद्राय गोबाव एवबा माने टेस्टआ फैया आं दै एसे होनानै लगायबाय आरो नै मिक्स खालामबाय आं गासिबो हरजोब्बाय नै हरखाजोब्बाय आरो मस्ला मस्लि हालदै सामब्राम गुफुर हाइजें देनाय गासिबो हरखाजोब्बाय ओमफ्राय आराम बेखौ फोमोनग्रोनोसै आरो मोनहोग्रोनोसै नै लोगोफोर ग्रेभिया मोनबाय बेखौ आसायना होनोसै होसनसै बेदरखौ खुसिया बेदर
दाहाय मोनहांबाथाय मस्लाखौ एसे हरबावगोन आरो दसे गोदौ होनानै बेखौ मोदोमनायनि आं हरनोसै। बियो दाहायबो होजायो ओमफ्राय दाबो होजायो आरो आं होफाबाय मोनफानायनि मोदोमनायनि आरो गोदौबाथाय। गोदौबाय थाथोंसै दसे ग्लब ग्लबनो। जा गोथाव मोदोमबाय लोगोफोर नै बै माबाया अन्थाइ बाजाब होनाया बिराद गोथाव स्मेल ओंखारखाबाय। मस्ला हरदेरबावबाय आङो, मस्ला एसे सामब्राम गुफुर एसे हरबावबाय आरो देना दोनखानायखौ। बेखौ 2 मिनिटसो गोदौबावनोसै आङो, ओमफ्राय बेनिफ्राय दुन्दिया संना लाखाबायनो दुन्दिया होना खांसै आरो। मोनबाय लोगोफोर नै दुन्दिया हरबाय आङो। माने बिदैया एसे खनाव जाबाय आरो ग्रेभि होबाय माबा होबाय नालाय, मैथ्रु होबाय नालाय। जा गोथाव मोदोमखाबायना बिराद गोथाव जाखाबाय लोगोफोर। ओरैबायदि गोथाव नुबाय। खांसैहाय दा बारबा जबजोबगारगोन। लोगोफोर नै दायो ओंखाम जानोसै आंहा। नै खुरना लाखाबाय। माबे ओंखामखौ जाया ओंखाम? ए सासे मबाइलसो नायगासिनो नै। आंहा जाग्रोनोसै। मामा नों मानो जाया? दालि ओंख्रि ओमफ्राय बे खुसिया। Lwgwpwr Jese pan nata. Ya sih. Terus berapa mama? Mas. Này, tiếp tục đi. Mình luôn là vui đi cái nào nào. Lwgwpwr नै दायो जाखांबाय खामानि जोबथ'बाय आरो नै दा टाइमा 2:30 जालायबाय 3:00 जानोसै माने 2:30 जानो नागिरदों 3:00 4:30 जाबानो मोनायोना दाथ' सानबा गुसुं मेंलायबाय आरो नै जानानै जाखांनानै लोंखांनानै संनानै जानायानो मेङो आरो नैबे सासेखौ फुथुनांगौ दा बिसिनायाव आराम फुथुबाबो उन्दुआ बानानै फुथुगासिनो उन्दुनो ओंखारबायनो बुनसै उन्दुनो ओंखारदों थेंक इउ सो माच लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय
नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो मा जाबाय थाखो न'आव हाबनो नागिरदों मावसा मामा दरजा फांनो थां दरजा फांनानै फैदो थां ओमफ्राय थांसै दुगैनोसै ग दरजाखौ फन नारजाबनानै फैदो दरजा फांनो मोजां मोनथारो इयो मोजां नारजाबदे दे ओइखौ फांहैनानै फैसिगोन इयो गेटखौ दंखलसिम थांनानै थ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैनायबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो दे लोगोफोर